जाय समाव जों खौसे जाना जुजिनो नांगौ बै समाव जों गावजों गाव सोंखारिलायगासिनो खौसे जाना फैनाय खैफोदखौ जों होबथानांगौ नाथाय जों सासेया गुबुन सासेखौ जिनेरफुंलाना गावखौ गोथार दिन्थिनो नाजागासिनो फरायसा आफादाव दंमोन होनबा एकदम गामसा गानै गानै होगदावदोंमोन बिथाङा पलिटिक्सआव फैनाय लोगो हारिबो गैया जाथिबो गैया रावबो गैया दाखालि जालांनाय जि BTCनि एसेम्बलि गाखोनायाव 1% जुदि एबसुनि गभर्नमेन्ट दङब्ला बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोरमायदोंदि बिथाङा रिजाइन होगोन होननानै मिलिया होनदों NOCखौ हाग्रामायाव हरदों होननानै बेखौथ' जायफोर मा होनो आं लालु पान्जु बाथ्राखौ सोदोबखौ इउज खालामा जायफोरा फिसा फिसा वार्कार बिथांमोनासो बुंगासिनो बेखौ खुलुमबाय लोगोफोर 29 नभेम्बर खालि जोंनि ट्राइबेल फरायसाफोरनि बिग्रायनायाव BTC सेक्रेटारियेटआव जालांनाय जा जाथाय बेखौ लाना जोंनि बर'नि माखासे सान्थौगिरि बिथांमोना गावबा गावनि अपिनियनजों ससियेल मिडियाखौ बुंफब होनायखौ जों नुनो मोन्दों बिथांमोननि जा बिजिरनाय बेखौ नायना जों मोनदाङो जे बिथांमोना इउक्लिड प्लेट' आरो एरिस्टटल मोननिख्रुइबो साननो गोरोंसिन सेक्रेटारियेटआव जानाय जाथायखौ जों गासैबो मिन्थिखागौ बेयाव जोंनि बर' फरायसा आफादल' नङा अदेबानि बैफोर फरायसाफोरबो दंमोन जायफ्रा ट्राइबेल जेरै राभा देउरि कार्बि दिवा बायदिफोर बिथांमोनाबो गावबा गावनि माहारियारि फरायसा आफादनि फ्लेगखौ लाना बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोननि सोमावसारनाया हिंसायै बिग्रायखांनाय माब्लाबाबो नङामोन नाथाय जेब्ला सेक्रेटारियेट अफिसनि लांगोनासिम बिथांमोना सहैयो अब्ला पुलिस प्रशासना गेटखौ फांनो नागिरनायनि थाखाय बिथांमोना इमसनजों फांनो नागिरनाय गेटखौ बोग्लांना सिङाव हाबहैयो आरो इमसननि गोहोमाव बिथांमोना जानो नाङै जाथायखौ खालामो अदेबानि जों बुंनांगोन बिथांमोना बै जाथायखौ खालामफ्लाङो न' डाउट बे जाथाया जानाङामोन आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों नाथाय बे जाथायखौ लानानै जोंनि हारिनि मोनसे गोथार आफाद एबसुखौ ब्लेम खालामनाय जाथायाबो जानाङामोन बै जाथाया मोनसे एक्सिडेन्टसोमोन जाय बिग्रायखांनायनि दोहौजों बुंफबना थानाय फरायसाफोरनि आबेगनि थाखाय जालांबाय नाथाय बेखौ मोनसे राजखान्थियारि महर होना बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जानि खालामनाय होनना ब्लेम खालामनाया आंनि नोजोराव मोजां जायाखै बे जाथायनि उनाव जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा प्रेस मिट खालामो जेराव बिथाङा बुङो जे बेफोर गासिबो जाथायनि गुदियाव दं एबसु आरो UPPL बिथाङा बुङो UPPL आनो एबसु एबसुआनो UPPL आरो बिथाङा बुंबावो जे एबसु आरो UPPL नि लिडारफ्रा बै जाथायनि जोहै गावखौ बुनो नागिरदोंमोन बिथाङा बे बाथ्राखौबो बुङो जे सोरबा UPPL एबा एबसुनि लिडारफ्रा गोहो दंब्ला बिथांखौ आखाय होथों अदेबानि बे जाथायाव UPPL आरो एबसुआ मोनबो सोमोन्दो गैयामोन आसाम सोरखारनिसिम गाव मोनद' हारिनो SD होनायाव जेबो हेंथा गैयै NOC हरनायखौ नाथाय बै प्रेस मिटआव चिफ बिथाङा जेबो क्लियार खालामना होआखै बिथांनि अनगाबो माखासे फेसबुक पेजफोराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ डाइरेक्ट सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों बेफोरबायदिनि गेजेरावनो चिरां BPF होननाय नैबे फेसबुक पेजनि अनारा नैबे पस्टखौ आपल'ड खालामो बेफोरबायदिनो मोनसे ब्लगनि BPF हान्जानि आइजो आफादाथ' दिपेन बर' सारखौ डाइरेक्ट बुङो जे पलिटिक्सआव ओंखारनोबा डाइरेक्ट ओंखार बेबादि फरायसाफोरखौ लानानै राजखान्थि दा खालाम जायनि फिननायखौ प्रेस मिटनि गेजेरजों दिपेन बर' सारा होना बुङो जे बै जाथायाव एबसुआ 1%बो इनभल्भ दंबा बिथाङा एबसुनिफ्राय बिबान नागारगोन आरो नांगौ जायोबा जेलबो जागोन होनना बे कन्ट्रभार्सिया बेयावनो जोबाखै दिपेन बर' सारनि हेंथायै BPFनि कास्टम बसुमतारी बिथाङा भिडिअ खालामना बै जाथायाव एबसुनि फ्लेगखौ मार्क खालामलायना दिन्थिना बुङो जे बेयाव एबसुआ इनभल्भ दं नैबे मोनसे फेसबुक पेजआबो बे पस्टखौ होना सारखौ बिबान एंगारनो होयो बिथांमोननि बे सुक्तियाव आं नैबे फंसे बाथ्राखौसो बुंनो सानदों बिथांमोना दिपेन बर' सारनि प्रेस मिटनि बै भिडिअखौ फुल वाच खालामदोंना खालामाखै दिपेन सारा क्लियार बुंखादों दि फरायसाफोरा एबसुनाव फ्लेगखौ बाहायनायनि पारमिसन लाखादों जेरैबादि गुबुन ट्राइबेल फरायसाफोरा गावसोरनि फरायसा आफादनि फ्लेगखौ बाहायनायनि पारमिसन लादों गिबियाव बै रेलिया अहिंसायै खारदोंमोन नाथाय सेक्रेटारियेटनि गेटखौ हरखाबै फांथेनो नाजानायावसो बे जाथाया जालाङो बेयाव एबसुआ एबा बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जाया इनभल्भ दं होननानै आं साना कास्टम बसुमतारी बिथांनि अनगाबो आरो गोबांफोरा एबसुखौ क्रिटिसाइज खालामना बाथ्रा बुंदों बे समा गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामनायनि सम नङा आंगोनि बर'फोर बे समा जादों खौसे जाना सरकारनि बे थिरांथानि हेंथायै गोख्रों जुजिनायनि जायखौ एबसुआ मावगासिनोबो दं नाथाय माखासे थौले मेलेमनि मानसिफ्रा बेबादि एबसुखौ सोंखारिनाया थारैनो बर' सुबुंनि आखु दिन्थिनाय जायाखै इलेक्सन समाव राजखान्थिनि खोथा बुंनायखौ गनायथावो नाथाय दा बे समा राजखान्थि खालामनाय नंथारा राजखान्थिगिरि होनना गासै समाव राजखान्थिनि खोथा बुंनाया गासै इसुखौनो राजखान्थिनि फारसे लांनाया गनायजाथाव नङा अदेबानि फरायसाफोरनि एसेबां मुभमेन्ट खालामनायनि उनावबो BTCनि चिफ बिथाङा बे फंसे बाथ्राखौनो बुंबावदों दि एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा खहा जायालासे बै मोनद' हारिनो SD होनायाव बिथाङा जेबो हेंथा गैया प्रमद बर' बिथांनिबो भिडिअ गोसारदों जेराव बिथाङा बे एखे खोथाखौनो बुंदों
नाथाय बैफोर हारिनो एसटि होनो हायो बेबो एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा जेबो खहा जायालासे बे बाथ्राया थारैनो नंखाय बिथांमोना एसटि होनाय लोगो लोगो जों एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा मा खहा जागोन जों मोजाङै मिथिखागौ बेनिखायनो बे समा गावजों गाव नासयलायनाय सोंखारिलायनायनि नङा बे समा जादों खौसे जाना सरकारनि डिसिसननि हेंथायै जुजिनायनि जेब्ला जों गावजों गाव नासयलायबाय थागोन जों गुबुनजों बांसिन नासयजागोन